बुबाय खर'आबो गासिबो सिलायजोब थै ओंखारबाय थै ओंखारनानै गासिबो मोखांजों थैजोब खर'आव गासिबो खोमाजोंबो थै गबाय ओमफ्राय गन्थं खुगाजों थै गजोबबाय बेबो सिलानि जाजोब्बाय गासिबो थैजोब जों गासिबो आंथ' बिसोरखौ मिन्थिबावाखै आंखौ फारसे लांबाय बिसोरखौ फारसे लांनानै बोथ्रोदसो बुबाय। दाखालि बावै 19 डिसेम्बरमोन नामा क'क्राझार जिल्ला कारिगाव मालसिं रडआव सावथालफोरजों बुथारजानाय राजा बिस्मितजों लोगोसे सानै लोगो खर' आथिं आखाइ बुख्रुबनानै दोनजानाय जितु जा लोगो बिथांमोनखौ नोंथांमोनाबो नुखादों जानांगौ। हस्पिटालनिफ्राय फैनानै दिनै मा बुंखो सावथालफोरा माबोरै गाग्लोबनाय जाथायनि सायाव गुवारै खेंफोरथि होफैदों नोंथांमोनाबो नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन। मोनाबिलि 4टा 5टासो जाबायमोन गसाइगावसिम गसाइगावनिफ्राय फैनानै जोंना दा नैबे थिखादारनि बिजामादै राजा बिस्मित बेनिबो आं गारि सालायग्रा आरो बिसिनि रलार ड्राइभारखा बेनिनो मावनानै जाग्राखा आङो ओमफ्राय बे फन हरदोंमोन आरो फन हरनानै जोंहा खामानि जादों खामानिखौ गाबोन मावनांगौ होननानै बेलसा लायनांगौ होननानै फैनानै न'निफ्राय एसे ओंखाम खब'से जानानै ओंखारलांदोंमोन आङो मोनाबिलि समाव थिग 6:30 जाबायमोन दा बेहाय थांनानै जों क'क्राझारनिफ्राय कारिगावसिम थांबाय थांनानै हरैहाय जोंहाथ' केम्प दङ नालाय आगोलाव बे आवदाङाव जोङो खामानि मावखायो बे थिखादारनिनो बे बेलसा दोननायखौ लानानै थांनाय समाव जेबो गैया फैनाय समाव बेलसाखौ थिखांनानै लानानै फैबाय फैनाय समाव लामायाव रावबो गैयामोन जोंखौ हाग्रायाव थाखोमानानै नोंसोर साबैसेमोन बे जों साथाममोन आं बे दा जोंनिनो थिखादार सारनिनो खामानि मावग्रा माबा बिजामादै राजा बिस्मित होननाय नाम आरो आंनि फिसाला ओमफ्राय आंनि मुङा सि प्रभात ब्रह्म आरो आंनि फिसालानि नामा जगिराज ब्रह्म बेयो आंजों ओरैनो माबायाव थांफानानै बेयो आंबो थांफायो बाबा होननानै हारसिङै फैनायाव हारसिङै जागोन होननानै बेबो लोगोआव थांफादोंमोन आरो फिसालाया बेथ' जेबो मिथिया बिदि जागोनखौबो मिथिया आरो माब्लाबाबो जाफेराखैमोन ओइदिनखालि थांनाय समाव लामायाव जेबो गैया थांनाय समाव मोजाङैनो थांबाय थांनानै बेलसाखौ थिखांनानै लानानै फैबाय लानानै फैनानै बे ससेयाव माने सारअन्थाइ गोलैनाय बादि अन्थाइ खुबैबाय बिसोर हाग्रानिफ्राय मोनाबायमोन ओमफ्राय अन्थाइ खुबैनानै दाना गारियाव नांबाय हाब मा जाखो होननानै जों सानबाय आरो बिदिथ' जाफेरा दिनै मा जाखो होननानै जोङो साननानै दाना गारियाव एकदम सानैसो मानसि ओंखारनानै गारि आयनायाव अन्थाइजों थाम खुबैनानै गारि आयनाखौ बायहोबाय ओमफ्राय गारि आयनाया मोब्लिब जानानै जोंनि गारिया खनथाम फाल्थि जादों आरो खनथाम फाल्थि जानानै ओमफ्राय गारिया गसंफिननानै ओमफ्राय दाना आंना मबाइलाबो गदोंमोन ओमफ्राय दाना बेखौ गारिनिफ्राय बरननानै सालायग्राखौ माने बुनोसो खुनु खोथा गैया बाथ्रा गैया बुनोसो माबा खालामबाय बुबायसो बिसोरो जायजों मोनो बेजोंनो गनजों बुलाय मा अस्त्र लादों बुदों खुनु थालखौनो मोनाखै आरो जों बुजानाय समाव ओरैनोथ' गारिखौ खुख्रेबखाबाय थुलथुब थालथाबनो आरो मानसिखौबो बरन बुबाय बिसोरो ओमफ्राय जोंखौ बुनाय समाव होनबाय आरो मोसौ सिखाव जोंथ' मोसौ सिखाव नङा होननानै खेमा मा बिबाय बायदोंमोन जों थेवबो जोंनि बाथ्राखौनो फंसेबो खोनासङालासेनो जोंखौ डाइरेक्ट बुदों आरो खालि बुनायल' बाहाय खुनु सोंनायबो गैया फिननायबो गैया जोंहा मा बिबाय बायदोंमोन जों खुलुमसेयावबो जों माबो मोनाखै जोंखौ ओरैनो बुबायल' थानाय आरो सोंनायबो गैया फिननायबो गैया बेनोसै ओमफ्राय दाना खर'आवबो बुबाय खर'आबो गासिबो सिलायजोब थै ओंखारबाय थै ओंखारनानै गासिबो मोखांजों थैजोब खर'आव गासिबो खोमाजोंबो थै गबाय ओमफ्राय गन्थं खुगाजों थै गजोबबाय बेबो सिलानि जाजोब्बाय गासिबो थैजोब जों गासिबो आंथ' बिसोरखौ मिन्थिबावाखै आंखौ फारसे लांबाय बिसोरखौ फारसे लांनानै बोथ्रोदसो बुबाय खुनु माबा गैया हाथायावबो सौखाबाय जोखाबाय
ओमफ्राय ओरै खामियाराबो जोफायबाय ओमफ्राय आं जेबो मोनथिया जाबाय आंखौदि सोर लाबोदों हस्पिटालसिम आथिं आखाइ बायनायखौ उनाव हस्पिटालाव फैनानै नायनानैसो मिथिबाय बाहा बायदों बेखौ सन'ग्राफि माबा एक्सट्रा टेक्सट्रा खालामनानैसो मोनबाय ओमफ्राय आच्छा गारिखौ सोर सालायोमोन गारिखौ राजा बिस्मितानो सालायदोंमोन ड्राइभारजों लोगोसे सोर जिरायफायामोन आंनो दंमोन आरो आं आगसि साइडजों जिरायदों बे गावनि गारिखा नालाय गाव सालायदों आंथ' रलारसो सालायो गावहाथ' बे गावनि गारिखौ सालायो नालाय बेंथेनाया जों नुवाखै लामायाव रावबो गैयामोन बिसोरो डाइरेक्ट हाग्रानिफ्रायनो अन्थाइ खुइग्रोदों अन्थाइ खुइनानैसो आयना बायनानै ब्लान्ड जादों जोङो माने नुवा जादों दाना बे अरिजिनेल आयनायाथ' बायबा बिदिनो फिसा फिसा स्पट जाखायो नालाय बे जानायाव ब्लान्ड जाबाय आरो माने गला नुबाय नुनानै दाना बे गारियाबो बोरै थांनो बोरै माने साइडखौ नुहुरै जानायाव गारिया जोंना बेलथायहैदों ओरैनो साबैसेसो मानसि दंमोन नालाय जों साथामल'खामोन ओमफ्राय दाना बिसोरो जोंनि जाथाय जाखांनायनि उनाव नुनायाव बिसोरो 100-150सो मानसि दंखायोमोन बिसोर ओंखारजोब्बाय आरो होमबा जोंखौ बुनायाव जायफोरा मा दंमोन आखायाव बिसोरना आखायाव बोरला दं बोरलाफोर लादों माबा सिखाबो रुवा माबा माबि लालाजोबदोंमोन आरो ओमफ्राय जोंहा बुजानानै जों माजों बुखो जोंबो खुनु फात्ताखौनो मोना बे समाव बर'फोरबो दंमोन नामा बर' सासेबो गैयामोन गैनाया सासेबो बर' गैया ओरैनो खाथि खालायाव गामि दंबाबो बे बर' गामिया मोनाबिलिबाथाय ओंखारखाया होनो बिसोरो बेबादि माबामोन आरो ओंखारखाया आरो बाव गामियाबो एसे गोजान सावथाल गामि बर' गामिया बिदिनो आधा किल'मिटारसो गोजान जाखायो ओमफ्राय बिसिनि गामिया ओरैबो फारसे दङ जोंखौ जखन जाथाय जाखाङो होमबा लोब लोब ओंखारबोनानै दावराव मोसौ सिखाव होनबोदों नामा होनो बेखौ सोरबा खोनानानैसो बुंखो ना माखो जोंथ' बुजानाय माबायो जोंहा खुनु थालानो गैया बुजादोंल' आखाइ थाखाइ बुफबजोबनाय जोंना जेबो खालामनो हाया जों उफाय गैया साथामल' मानसि बिसोर एथ' बुरजा मानसिजों जोंथ' नाजानोबो हाया बिदि जादों आरो होनबाय थादों बिसोरो मोसौ सिखावनि सन्देह खालामदों मोसौ सिखावबा जोंखौ बिसोरो लाखिनानैबाबो सोंनानै बिसोरो नायनो हागौमोन मोसौ दंमोन ना मा जिखुनु मोनसे माबा दाखोनफोर दंबा नुगौमोन ना बिसोरो दुरुंफोर थागौमोन गोबोरखि गोला थागौमोन मासे मोसौखौनो दिन्थिनो हादों ना देखायनो हादों बेखौथ' जों फोथाया बे जोंनि थाखाय मालाबाबो अराय सम नङा आरो आच्छा नोंसोर फैबाय थानाय समाव गारिया बेसेबां स्पिडआव दंमोन बिदिनो 30-40सो जाखागौमोन आरो बेहायथ' खुनु लामायाथ' समान नालाय जोंनो बानायनाय बेहाय खुनु रावबो मानसिबो गैया थांनाय आरो फैनायल'खा बिसोरदि थानानै बेबादि नोजोर लानानै थादों बेखौ जोंबो मिन्थिया आरो बे जोंनि थाखाय जों बिदिखौ सानाखैमोन बे साननायाव खिन्थु बे अन्थाइ खुबैनायावसो मिन्थिनो मोन्दों जे ओरैबादि जाबाय जों बाहाय गारिनिफ्राय सोरखौ बरनगोरा बिसोरो बे ड्राइभारखौ बरनग्रोदों राजा बिस्मितखौ बिनि उनाव आंखौ बरनबाय नैबे फिसालायाथ' उनावसो नालाय बे लासै मा जादों होननानै बेलथायखांनानैबाबो जिरायफिननाय बादि जादों जोङो जिरायफिननानै थानायाव ओमफ्राय राजा बिस्मितखौ बोख्लायनानै बुनायाव जोंखौ बोख्लायजोबनानै बुबाय नैबेथ' गारिजों सावथार जानोसैमोन आंना फिसालाया गारिजों सावथार जागौमोन होननानै बे बुंदों आरो आंथ' मिथिया जेबो आंहा थालानो गैखालामोन बे समाव बुजानायनि माबाजोंनो ओरैनो गरमजोंसो आङो हमथाबायनानै बावनो हारा हादि जोफायजोबदों आंखौ दा आं सोलिनो हाला सार मारै सोलिनांगौ आंनि माबाया एथ' गोलावसिम थांगोनखौ आं आसा खालामाखै दा हेल्थआ माबादि दं नोंना दा गासिबो मोदोमानो बायफ्लेनाय बादि साजोबो खर' दाबो सिलानि आरो ओरैहाय सिलाय होजोबदों ओरै गासिबो सिलानि दंजोबोमोन हाथाय थाथाय गानाय बेखौबो खाथेजोबनानैसो हरदों नोंसोरखौ गुवाहाटियाव ट्रिटमेन्ट हैदों गुवाहाटियाव लांदों GMC बेसिम सोनानै दोनहैदों बेसिम माजों लाबोआ जोंबो थालखौनो मोनाखै दा ट्रिटमेन्टआ सोलिगासिनो दा ट्रिटमेन्टआ सोलिदों जोंहाथ' थाखाबो गैया जाहैबाय फैसाबो गैया गरिब मानसि सानसेयावनो जाजोबो सरकारि फारसेनिफ्राय फोसावनाय जादोंमोन इनजुर्ड जानायफोरनोबो रांखान्थि अनसुंथाइखौ हेफाजाब मददखौ होनाय जागोन होननानै नोंथांमोना मोनदोंना
बेखौ मोनथ'नाय जायाखै सार बेखौ जोंबो मिन्थिया दा जोंनि थाखाय सासे मोनबाय होननाय खोनादों खिन्थु आंनियाव दाबो हाबाखै आं मिन्थिनो मोनाखै आरो दा खबर लानानै मा खबर मोनो बेनि उनावसो आं बुंनो हागोन बेनि अनगा आं बुंथ'नो हाया दा आंनि थाखाय जेबो गैथ'वा नैबे फिसालानि थाखाय मोनबायमोन नामा आं बेखौबो आं दाबो मोनाखै बिनि थाखाय आं फोरमायना होखानाय जाबाय आरो सानाय सुनाय गासिबो दंजोबो दा सोलिनोनो हानो नागिरा हाङाबो मावनानै जानायनि अबस्था दा गैथ'वा सार दा जेबो माबानो हाया आङो ओरैनो जिरायनायनिफ्राय सिखारनोनो हाङा सरथेनो नागिरो बे हां सरथेबाथाय रायज्लायनोबो हाया जायो न'खराव सोर सोर दं दा न'खराव जों आंनो गारजेन आंनो मावोमोन गथ'फोर साब्रै दं आरो हजों माखासे फुरानायाव दंथ'यो आं बेयाव थाफैथ'दों दा साब्रै दङ दा सोलिनो आन्था जोंहा आंनोमोन दा उफाय गैया जाबाय आं सार दा फिसालायाबो फरायनायखौनो दोनथ'नांगौ बायद' जाबाय फरिखा जानोसैमोन फरिखाखौ मारै होगोन बेनि देहायाबो सुस्थ' नङा आच्छा बे जाथाय जिथु जानाय जायगा बे लामाजों नोंथाङा थांबाय थाखायोमोन जों मालाबाबो मिन्थियामोन बिदि जाथाय जाफेराखैमोनबो खिन्थु जायगानि मानसिफ्रा बे बाथ्राखौ बुंदों बेयाव बे जिथु जाथाय जानाय जायगायाव बिसोरो माने जमा जानानै थाबाय थायो होननानै बुंदों बे थानायखौ जों इसेबांसिम माने जों खेल खालामाखैमोन आरो गोदोनि समावथ' मोजांमोन दा बिसोर मा साननानै थादों जों बेखौ मिन्थिया जोंनि थाखाय बिसोरो माने बे ओइदिनखालि अन्थाइ खुबैनायावसो जों बिदि जादों होननानै जों मिथिदों आगोलाव जों बिदि मोनथिफेरामोन सिगाङाव बेफोरबायदि नोंसोरखौ हुमखि दमखि एदावफेराखै जेबो गैयामोन सार बिदि एदावफेराखैमोन बे मानि पारपासै माबा जाथायखौ खालामखो बेखौ जों बुंस'नो हाया दा सरकारखौ मा खावलायनो लुबैदों नोङो सरकारा आंखौ BTC सरकार आसाम सरकार जुदि अननानै आंनि शिक्षानि बाबद बा फिसालाफोरनि उननि थाखाय एसे मोजां सोलिनो आन्था जुदि सहाय होयोबा आं बेखौ एसे मोजां गोजोननाय फैगौमोन बेनि थाखाय आं खावलायनाय जायो जोबथारनायाव आं नैबेखौसो दुखु मोनदों जे जोखोम जानाय इन्जुरि आघात जानाय सुबुंनो सासेयाव BTC गभर्नमेन्टनिफ्राय फाहामथाय लानायनि मुङाव 1 लाख रां अनसुंथाइ होनायनि खोथा होदोंमोन आरो होनांगौनिबो एबसु बन्सुनिफ्राय दाबि दैखांनायखौबो नुनो मोनदोंमोन नाथाय दिनैसिमबो जोंनि BTCनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा दिनैसिमबो गुरुत्व होआखै बा गुरुत्व होनायखौ नुनो मोनाखै दुखुथिया नखरा दासिमबो अनसुंथाइखौ मोननो हायाखै थ' रायजोफोर दासिमनि गोदान मोनसे फुल आपडेट भिडिअ बेखिनियानोसैमोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो लोगोसे चेनेलाव दिनैसो गोदानै हाबदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय आरो भिडिअनि सायाव माबा मोनसे बुंनो गोनां दंब्ला अन्नानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल बाय